गामि बे उमुगा मेथाइ खनग्राया हाबा जाबायनोलै होननानै आरो बेबो मा होननानै बुंदों हाबा जाबायबो होनदों माने फिसाय गोनां फिसाय गारनाय हिनजावखौसो लादोंलै बियो होनना खोन्थाना होदोंनो ओरैबायदि आं हाबा जायाखै दै दासो 17 बोसोर रेडि ना अ बिबार बिबार बयबो मोसानांगोन अ बिबार बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार बिराद गोबाव जाबायमोन आदामोनजों लोगो मोनलायिया बैसागुआव एसे लोगो मोनदोंमोन बेनिफ्राय नै दिनै फिन खेबसे लोगो मोनदों ओंखायनो कनभेनेसनना एसे मा होनो बावलायलायनाय जानानै दंथ'यो गाज्रि दामोन रायजोफोर बुरा अ बिबार बिबार अ बिबार बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार अ बिबार बिबार अ बिबार बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार आयौ हाबाब मासे मोजां समायना बिमानि लादों आयौ हाबाब मासे मोजां समायना बिफानि लादों आयौ हाबाब मासे मोजां समायना बिमानि लादों आयौ हाबाब मासे मोजां समायना बिफानि लादों अ बिबार बिबार अ बिबार बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार रंजा बोरै जाखो सेंग्राफोर जोंख्लाब माख्लाब गानाखै होमब्लाबो समायदों फुनफब खालामाखै होमब्लाबो मोदोमदों हिनजाव मोजाङा देलायनांलाया ओरैनोबाबो समायखायो नङा होमबा जोंख्लाब माख्लाब गानाखै होमब्लाबो समायदों फुनफब खालामाखै होमब्लाबो मोदोमदों ओइ सना सना बाना आंनिसो जाथारगोन खायदा बोराय बाहायनानै नोंखौनो लाथारगोन ओइ सना सना बाना आंनिसो जाथारगोन खायदा बोराय बाहायनानै नोंखौनो लाथारगोन अ बिबार बिबार अ बिबार बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार अ बिबार बिबार अ बिबार बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार रंजा बयबो बरिया दै बोलो हो हारसिङै बान्था लानांगौ नोंहा Pohiyaवनो आंनि न'आ सना आंनि न'आ बारा गोजान नङा आंनि न'आ बै क'क्राझारावनो आंनि न'आ सना आंनि न'आ आयौ हाबाब मासे मोजां समायना बिमानि लादों आयौ हाबाब मासे मोजां समायना बिफानि लादों अ बिबार बिबार अ बिबार बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार अ बिबार बिबार अ बिबार बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार आयौ हाबाब मासे मोजां समायना बिमानि लादों
Abang masih moजां समायना बिफानि लादों Oh bibar bibar Oh bibar bibar मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार मानो बारो नों बिबार आंनि सिगाङाव बिबार Thank you.